के बरिगावनि सिङाव थानाय थारायबारि गामिनि मोनसे नुथाय थांनाय BPF नि 17 बोसोर सरकार आरो BTR नि UPPL नि 4 खावसे बोसोरनि उनावबो बिथांमोना 20 बोसोर BTC गोरोबसानि 20 बोसोर उनावबो बिथांमोना जौगानायनि जेबो सिमां नुनो मोनाखै। बिथांमोना गोबां गोदोसोनाय ओनसोलाव दिनै थांनाय फैनायनि जेबो राहाखौ मोननो हायाखै। दा दिनै बे समाव साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम दिन्थिनो थाखाय आखायाव लादों नैबे थारायबारि ओनसोलनि गोदोसोनाय ओनसोलनि नैबे लामा बानायनाय मोनसे नुथाय। बिथांमोना नैबे दैसाखौ बारनो थाखाय बोसोराव खननै खनथाम बिथांमोना रायजोनि रांजोंनो बेफोर लामाखौ बानायनानै लानो गोनां जायो। दा जाय समाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि स्ल'गानजों गोबां बिसायख'थि फोसावदिंनाय आरो रायजोनि गेजेराव बिथांमोना बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो, नाथाय दिनै BTR गोरोबथानि उनावबो दिनै बर' हालामाव जौगानाय फैयाखै। नैबे हालामनि MLA बिथां चरण बर' आरो MCLA प्रेस मोसाहारि बिथांमोना दासिमहालागैबो नैबे ओनसोलखौ नायसनाखै होननानै जोङो नुनो मोनदों। दा बिथांमोननि नैबे गामियाव थारायबारि गामियाव जे रायजोफोरा थांलाय फैलायनि थाखाय गोबां बिथांमोना जुजिनो गोनां जादों आरो भुगिनो गोनां जादों। गोबां फरायसालियाव थांनाय फरायसाफोर आरो टाउन सहराव थांनो थाखाय बा देहा फाहामसालियाव थांनो थाखाय बिथांमोना गोबां जेंनायाव गोग्लैयो। मानोना नैबे दैसाखौ बारनानै बिथांमोना लामा हान्थिनो गोनां जायो। लामायाबो मोजां नङा आरो दालांनि जि राहा नोंथांमोना नुनो मोनदों। नाजागोन नैबे थारायबारिनि गामिनिनो सासे गामियारि बिथांनिफ्राय नैबे समस्या जि बिथांमोना समस्या भुगिगासिनो दङ बिनि सायाव जोङो मिथिनो नाजागोन। आच्चा, नोंथांमोना माबायदि जेंनायाव दिनै थांनानै दङ दिनै एसे फोरमायगोन नामा? जोंनि गामियाथ' लामायानो गैया। दै बानाबा बेखौनो लोमजोबो। बिथिंथ' एकदम ट्रेक्टर लामा गोजा, एकदम छात्रफोर फरायनो स्कुल थांनो थाखाय जेबो उफायानो गैया। दा जों मा खालामनो, लामानि जेबो माने अबस्थाया मोजां नंखाया, जों उफाय गैयै अबस्थायाव दं। ओरैनोथ' जों गामिया प्रत्येक बोसोराव जोङो बे गामिनि जिथुनाखि लामा बेनो जोंनि मेन लामा। जोंना टाउनाव थांनाय आरो हाथाय बाजार सप्ताहै जों बाजार खालामनाय जोंना बे जोंनि थाखाय बिराद गोनांथि। जों बेखौ प्रत्येक बोसोरावनो जों बानायनो गोनां जायो। जों आसा खालामदोंमोन जे दानि जिथुनाखि सोलिबाय थानाय सरकार बिथांमोनखौ जोंखौ नायसनफैगोन नामा जों आसा खालामनानै दङमोन। दा बिथांमोनहा हयथ' मानिबा जाहोनाव सोलाबाखैबो जानोबो हागौ। दा जोङो प्रत्येक दैज्लाङावनो जोंहा डाक्टारनाव बेमार आजार लांनाय आरो गथ'फोर स्कुलाव थांनाय, दा बे लामाजोंनो जोङो हान्थिनो गोनां जायो। जोंहा दा बेयाव गोबां उसुबिदा जानायलाय जोङो दा दानि जिथुनाखि खुंथायाव थानाय सरकारनि जायफोर बिबानाव थानाय बिथांमोनखौ जोङो जाहाथे जोंखौ अननानै जोंनि बे बेकवार्ड जायगाखौ जेन नायसनफैगोन नामा बा अननानै मावनानै होफैगोन नामा, जोङो बे लामा दालांखौ जोंनि गामिनिखौ